ভগবান আয়ালে যে কি না খাজালে মারে খিদেলা লেবিনেলি চলে guys welcome back to my YouTube channel for 2 बोसोर उनाव after 2 years दिनै माने जों मोनसे शर्ट मुभि बानायनो माने आखायाव लादों आरो ना थ' नायनोसै बोरै जायो नङा होनबा माने 2 बोसोर गेप थाबाय लोगोफोर दे मा बुंनो आरो थ' मा होनदों 2 बोसोर जाबायना बेनोथ' जोंनिया नै 3 जाबायना 21 निफ्राय गारदोंथ' जों माने 2021 आवनो बहुत जों माने शर्ट मुभि बनायबाय खिन्थु जों नै 2-3 बोसोरनि उनाव दिनै जों मोनसे फिल्म माने स्टार्ट खालामनो आखायाव आरो ना नायनोसै बोरै जायो नङा होनबा जिखिजाया कमेडि फाइटिं जिखिजाया नुनो मोनो आरो ना थ' दायो जोङो स्टार्ट खालामसै गाइस दायो जों थांगासिनो लकेसनसिम आरो ना ओके मा फैसा खारबो हा 1 2 खारबो लोगोफोर नै दायो जोंनिया नेक्स्ट लकेसन नैयाव दङ मोनसे नै किं कं ओइ नै दं देखागासिनो दं बड'लेण्डआव फार्स्ट टाइम किं कं नोंथांमोना बबावफोर नुदों नामा बड'लेण्डआव किं कं ना बिराद गोजौ बियो बेसां गिदिर जेन किं कं नै ओरैबायदि गिदिर नै मानसिखौ नायनि रुजुना नाय माने बहुत मोजां मोनसे माबा जादोंमोन खिन्थु मा जानो थाखाय बिदि आन्डार कनस्ट्राक्सन जानो थाखाय मिथिला आरो ना जायखिजाया बेयाव मोनसे पार्क जागौमोननो बिजा सब सुइमिं पुल गासैबो माने बानायजोबोमोन आरो ना ओमफ्राय नैबे गेट जागौमोन दै थ' मानि थाखाय बिदि जानो थाखो प्रजेक्टआ स्टप जाबाय दायो जों लोगोफोर बिजा हाबनानै ओइ दैसायाव जों माबा खालामनोसै शुटिं लायनोसै बरिया मोनसे जागा दङ माने लोगोफोरा दिनैया माने नैबे दाक्कु आरो ना माने आं बुनो चान्स मोनथारा दिनै आं सानसानो बुगासिनो बिनिया माने बे बुजानाय माबाया एक्टिंआ आं बुजाबाय खिन्थु ने साबाय आरो जोबबावगोनसो दे दा लांगब गोलैबायना आङो लोगोफोरनि दायो जोङो मोनसे दंबावो शुटिं माबायाव आरो ना खासिबारियाव थ' बेयाव जों शुटिं खालामनानै फोजोबनोसै आरो ना दिनैनि शुटिंखौ सान्दुं हाथारलालै साफ्रिनि हमथार मालाय खासि बिबारा साफ्रि बिबार दानिया आं फेसबुकआवसो नुदों लोगोफोर नै दायो जोङो किं कंनि सिंखि आखाइ सिंखि हाबासो नै आखाइखौ नायनोसै आं लोगो It's too Jen, ayo biar asli sama deh macam ni. Ayo, ini masih ni. To ni benza benza kaya. Ini lagi pasang location ni sang kesan orang na. To di thangnya sida. Kan ni siapa? Ani yang kasih ni ni tipe para pay bang aja deh. To ini kayak para mincar na. Beri benda di ni video kamu ni. After a long time na. Location bukan naik ke sini juga. Location naik ke sini. Masih ama. ভগবান আয়ালে যে কি না খাজালে মানে মাই খিনি শেষ দङ आरो लोगोफोर শেষ ना बुजारानि खिबियो ढबना सियाखैनो दै लोंखाया जानाय मानसिया गेसाव खिफायो गन बायदि हे भगवान अमर ही ज्यादा खिना मारे खिदेला लेबिनेली चले मुआ खेदी नों साला ओइ दाले एके दाले गावसारलाय बायदि आरो ओइ गाना र दे गुलासो नारो मा खालामनो गिलाखै बियो गिलाखै ना बि थिंमोन दे नि थिं दिउनदो खौ 1 2 3 दिउनदो खार दा जोब्बाय 90% दान आरो ना ओमफ्राय लास्ट मोनसे क्लिप दंबावो बे जाबानो गासिबो जोबखाबाय मालाय एक्टरफोर सुपार एक्टिं किरणजी नुखाया खोमसिनो लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर बेखिनियानोसैमोन दिनैनि भिडिअ'आ जि हाया आं मोननैसो बिहाइन्ड द सिन भिडिअ देखायबाय आरो ना थ' गासिबो देखायनाय जागासिनो दं आरो गासिबो देखायबालाय बोरै जानो दङ फिल्मा ना थ' साननैसो उनाव फैगासिनो साननै सानथामसो लानो हानाय माने इडिटिं दोङो भइस दाबिं दोङो मोननैसो इफेक्ट दोङो ना बहुत थागोन थ' बेनिखायनो साननै सानथामसो नेबानो जाबाय लोगोफोर दे थ' मोनसे भिडिअ माने फानि आरो मोनसे फाइटिं मोनसे सर्ट फैगासिनो दे थ' लोगोफोर नेक्स्ट लोगो मोनसे आं दासो सिखारदो नै दासो मुसुरिनिफ्राय ओंखारदो आरो ना नोंसोर मा बुङो माने आं बुङो जोंनिया माबा बुङो आरो ना मुसुरि होनना बुङो आथुवा होनना बुङो आथुवा मुसुरि बाय द वे थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै